आसामनि हारिमु बिफान आरो चिरां सिफुं हारिमु आफादनि बानजायनायाव दिनैनिफ्राय 10 साननि हारिमु मावबादा आसाम सरकारनि मोनफ्रोमबो बियाबनि सिङाव मोननै 10 साननि हारिमु मावबादा खुंफुंनो लानाय थांखि बायदिनो दिनै 30 नं सिडली बियाबनि सिङाव थानाय बिरहांगाव गोजौ फरायसालिनि नब्राङाव हारिमु मावबादाखौ बेखेवनाय जाबाय। आसाम सरकारनि हारिमु बिफान आरो चिरांनि सिफुं हारिमु आफादा जथायै बानजायनायाव गोलोम बोथोरनि हारिमु मावबादाया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। हाबाफारियाव बेखेवगिरि आलासि महरै चिरां जिल्ला फरायसालि नायदिंगिरिजों लोगोसे चिरां जिल्लानि एडिसि रिंखां ब्रह्म एमएलए जयन्त बसुमतारिया बाहागो लादों। हारिमु मावबादा बेखेवनाय हाबाफारियावनो गासै गंबा फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे गोबां फरायसाफोराबो बाहागो लादों। बे हारिमु मावबादानि सायाव एमएलए जयन्त बसुमतारिया मा बुंदों फै आबुं बाथ्राखौ मिथिना लानि। आसाम सरकारनि जा कालचारेल एफेयार्स डिपार्टमेन्टनिफ्राय मोनसे थांखि लादोंमोन जे गरम बन्द'आव जोंनि फरायसाफोर बा लाइमोनफोरखौ कालचारनि बिथिङाव मोनसे ट्रेन आप खालामनांगौ, बिनि थाखाय वार्कशप खालामनांगौ। दिनै चिरां जिल्लायाव मोननै जायगायाव, मोनसे जाहैबाय बिरहांगाव हाई स्कुल सिडली समस्तियाव एलएसि वाइजआव, बेनिफ्राय बासुगावनि टाउनाव मोनसे दिशा एनजिअनि गेजेरजों डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसनजों लोगो लाफानानै आरो नैबेयाव सिफुं हारिमुजों लोगो लालायनानै फैगौ 10 दाननि थाखाय मोनसे वार्कशप खालामनाय जागोन। आरो बियो आसामनि डिपार्टमेन्टेल रिलेटेड स्टेन्डिं कमिटि दङ, बेयाव आंबो मेम्बार हिसाबै दङ, बेयाव थांखि लादों आरो बे थांखि बायदियैनो जोंनि जाखांबोनाय फरायसाफोर एबा लाइमोनफोरखौ जोंनि आसामनि जे जोंनि दोरोङारि जिफोर मोसानाय दामनाय देनाय बेखौ फोरोंनांगौ। आरो साननाय जादों जे जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार बिथांनि मोनसे सिमां जे आसामखौ भारतनि जौगासार रायजोफोरनि गेजेराव मोनसे खालामनांगौ। दा बेनिखायनो जोङो गेलेनाय, मोसानाय, मुसुरनाय, दामनाय देनाय फारफ्रोम बिथिं जाय बिथिंखौ लानानै मोनसे हारि एबा मोनसे हादोर एबा हादोरसाया जौगानो हायो, दा बै बिथिंफोरखौ हानजोबनानैनो दिनै बिथाङा मोनसे सिमां नुदों। आरो बिनिनो मोनसे बाहागो हिसाबै दिनैहाय नैबे बिरहांगाव गोजौ फरायसालियाव सिफुं हारिमु आफाद आरो जिल्ला बेंगिरिनि ज' मोनसे हेफाजाबाव बे हारिमुनि मोनसे मावबादा खालामनाय जादों। आरो बिनि गेजेरजों जोंनि फरायसाफोरखौ हारिमुनि बिथिङै जोंनि राव हारिमु दामनाय देनायनि बिथिङै बिथांमोनखौ मोनसे फोरोंनानै सांग्रांथि लाबोनाय आरो जौगासारनो थाखाय राहा होनायनि थाखाय राहा खालामनाय जादों। मोनसे गोजोनथाव खौरां, 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों बाक्सा जिल्लानि सालबारि बाजारनि साखाथियाव थानाय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुला। देग्लाय बोसोरनिफ्राय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव आर्ट्स आरो साइन्स आयदानि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया दायो सोलिगासिनो। बे फरायसालियाव मुं थिसननाया बेसेन नाङै जागोन आरो डेभेलपमेन्ट फिसा 1000, दानफ्रोमबो टिउसन फिसा 1500 रांखौ फरायसानिफ्राय लानाय जागोन। बेजों लोगोसेनो जायफोर फरायसाया मेट्रिकआव 90 जौखोन्दोनि बांसिन मोननाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाया बेसेन नाङाजासेनो मुं थिसननो हागोन। बबेखानि 80 जौखोन्दोनिफ्राय बांसिन नम्बर लानानै उथ्रिनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफ्रा मुं थिसननायाव 50 जौखोन्दो फ्रि जागोन। बेबादिनो उननि जौखोन्दो लानानै उथ्रिसारनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफोरनो रेहाय होनाय जादों। लोगोसे बे फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफ्रा सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9954427791 आव थोंजों सुलाद लानो हागोन।